हेलो एवरीवान नै बे पार्लारखौ मैयासो उद्घाटन बानायदों आरो पार्लारनि मुङानो जाहैबाय रंगिना unisex बिउटी salon। नोंथांमोनहा सोरबाफोर बे सेलनाव फैनो गोसो दङब्ला बा बिउटी पार्लाराव फैनो गोसो दङब्ला स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होखानाय दङ। बे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानैनो फैनो हागोन। जायगायानो जाहैबाय ससाइटी हावे रंगिया नियर बड' किटसान सेफ्टाबा। लोगोसे गासैबो फेसिलिटिखौनो मोनगोन। गुबुन पार्लाराव जेनेका फेसिलिटि मोनो बेफोर फेसिलिटिखौ बे पार्लारावबो मोननाय जागोन। नोंथांमोनहा नायदो गासिबो आरो स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावनो कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन आरोना। एकदम गोदान पार्लारा मैयासो उद्घाटन बानायदों।